बेफोर सेकेन्ड हेन्ड गोजा आरो नै जायफोरनो नांगौ लांफैनो हायो आरो मोजां मोजां दङ नै ओइ दाखाल मानसिफ्रा गोबां बुजियाखैलै बे 500 थाखायावनो मबाइल मोनो होननायखौ नों सोंलाबायहरगासिनो दं एसे क्लियार खोन्थाहरसाय सिभिला 800 नि गोजौआव थानांगौ सिभिल सिभिला 800 नि गोजौआव थाबा 500 थाखा होलान मोनगोन मबाइलखौ ने होनब्लानो बेसेबांखिनि दामनि मोनगोन सिभिला 800 नि गोजौआव नांगौ आइफन थाइफन गासिबो गासिबो मोनो सामसुं आल्ट्रालाबो 500ल' होग्रोनांगौ ने 499 ओमफ्राय बेथ' फाइनान्स जागोन ने फाइनान्स किस्तिया एसे बारा गोलैगोनदां डाउन पेमेन्टआ खम होला किस्तिया बारा गोग्लैबाय दा बेखौ माने बुजियाखै नालाय गोबाङानो सोंहरदों आरोना आंनावहाय सिभिल मोजांला सिभिल गाज्रिलाथ' 50% होनांगौ बे सिभिलाखौनो बुजिबावनाय नङा खायसे खोन्थाहरलाय सिभिला मा बेंकआव लेनदेन मोजां थानांगौ दा माने गोबाङा बुजिबाय थायो नालाय दा बेंकआवहाय लेनदेना मोजां थानांगौनो आरो दा दिनैनि दिनावहाय क्लियार बुजिबाय जानांगौ ने लांफैनो हागोन आरो ओइ जोंना आलायस्रि बसुमतारी फेसबुकनि मालिकआ मा लांफैदों नै दख'नासो लांफैदों नंगौ खबर सबर मारै खबरालाय बिदिनोसै मोजां मिलियन थांखायो दा नैबो भिउआनो 5 मिलियन पइन्ट 2 नुदों आं नंगौ दुखुनांथावल' कमेन्ट हरो माथो कमेन्ट हरग्राफ्रालाय माथो होनबावनाय बिदिनो थाखायोना थेवबो बिनि गेजेरजोंनो जोङो सोरखिलांनांगौ सोरबा मोजां होनग्रा सोरबा गाज्रि होनग्रा थाखायोलै संसारावहाय ओमफ्राय हाबा जाथ'वाखै होनदों नामा नों हाबाखौलाय माथो होनबावनो गोसोम गोसोमखौसो नेनानै दं आयो दाखाल खाफाल खुथर गाबनाय नुदों आं नोंखौ माथो गोसोमखौ मोनैनि नामा मालायफ्रा मोनफैजोबसै दा जेनेबा जायफ्रा गुफुर गोसोम जानो थाखाय मा लागायनांगौ खिथाहरदो एसे गोसोम जानो थाखाय हांगारखौ फुनबानो जाबाय हांगार फुना लादो बयबो खबर सबर मोजां दा ओमफ्राय बर' सिख्लाफ्रा मोजांखौ नाङा मोनला लानाय ना लाया लाबाय नोंहा मोनला लागोन ना लाया जेनेबा मोनला लायो मोजां मोजां दा दिनैहाय मा रोखोम जादों बिजनेसा एकदम डाउन बिजनेस मानसियानो गैया बाजाराव बर' सिख्लाफोर फैयाखै ओमफ्राय बर' सिख्लाफ्रा मोजां मोजां दं दा ओमफ्राय नांदोंना नाङाखै मा बाजारा बिक्रि जादों दा जायाखै दिनै मोजां नङा बेसाखिनि सिख्लाफ्रा बाया नंगौ एकदम बेसाखिनि गैया दिनै सिख्लाफ्रा मोजां मोजां दंना गैया सिख्लाफोरनि देश मोजां मोजां गैया नङा मानसिफ्रा मानसिफोराथ' एसे मोजां मोजां दङ ना ओरैहाय नै बयलार फानदों लाब थायो दा दानिया 10 थाखा 20 थाखा न'खर सोलिनो आन्था ने आदसा रोंनांगौ बयबो मावनानै जानांगौ आरोना दा जोंना मावनानै जायोब्ला फैसा दं आरो ओमफ्राय ओरै मा दं नै बोरमा आसोलनि नांदोंनाथ' नांदों दा नांदों दा नांदों आदसा सिख्लाना सेंग्रा दा सिथारनायालाय खासि सिख्लाखौ दासिथा सेंग्राखौ दासिथालाय खासिखौनो हाख्लायनांगौ बरिया आरोखि नै दा एसे मा मा बेदर मोनो नायलाङि आं नै ओरैबो बरिया नै दे जोंना मादैया ओमफ्राय माथो हटेलखौ होला बेयाव लाब थासिनोगोनलै हटेलसो होयोमोन सिगां बेयाव लाब थासिनोगोन नायलांबाय थादो मा मा बेदर मोनो खैला मैलानिफ्राय इयावसो फैखो आबौ खैला मैला बन्द' ने उफाय गैया मानसि थैदोंनो बेस्रा ओमफ्राय दा बाजारनि मानसिखाय बाजारखौ सानसे बन्द' खालामदो आरो ने दाखामोन मा ना मैसो दंखायनाङाखै मैसो बेदर दंमोन दा बिदि आरोखि ओरैबो नै फुरा दंखायो गोरनैहाय एसे देखायनि मैसो बेदरखौ होनब्ला नायलायथो नै नायदो नै सख्लायगासिनो दं आसोला मावना हो आललाखौ नै बेसेबांबा गिदिर हाजियानो दंबावो आरो ना नांदोंना नाङाखै आसोल नांगासिनो दं थांगासिनो दं मानै हुख्लायदों नामा मासेयानो गोगोम ने बरिया नै 60,000 लेभेल नांगासिनो दं आरो नै हख्लायनांगौलै बिदिखौबो दा लोगोफोर ओरैहाय नै आसाम ट्रेक्टर दङ अमा बेदरनो जायखौ होगासिनो गोदानाया गोगोमखा नै बायग्राफ्राबो बायदों एसे नांदों दा ने बैयावबो हनै मासे
लेभेल खा खासि हाब मा जानो गोसो ओरैहाय नै नाया एभेलेबेल नै कमल काट नांगौ ना मिरगा नांगौ ना मा नांगौ नांखादों दा नांदोंलै एसे अमाया गोबांना दोनै औ मैसोबो दं आग्लायलायनानै ओरैबो नै वाव नै माथो बुस्थुलाय बा मैसो हाय बरिया नै आमथिखा बाजाराव मा जानो गोसो मोनजाजोबो नै मैसो बायदिसिना खाजि हेन टेन फावथेन मा खालामनो गोसो नोंसोर जायाखै ओमफ्राय जाबायमोन गोथावफोर र' आं जागोन जानाया एसे स्राय गिदिंग्रोनो आं एसे आं जागासिनो दङ नङा गोथावखा दा बरिया जाना हो ओरै दं जाहैबाय नै मैगं थाइगं ना गोरान फानदों आब' नांदोंना नाङाखै नायालाय लकेल गोजा ने बे गासिबो लकेल गोजा ने आब' नाया गोरान नै अरिजिनेल आरोखि इयो हाजोनि ना माख्रानि मानि एलेंगा बायदिसिना दं आरो बिराद मोजां मोजां मोनो ओमफ्राय नै ओरैबो मैगंफ्रा दामि गोजा दे सिब्रु मैगं नै दाउजों होबायथाय एकदमबारे बिफां जोलाबो सिखानो रोंनाय नङा आरो ने आब' बेबो लकेल नामा नाया जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आमथेखा बाजाराव लकेल गोजा आरोना चिराङावहाय ओरैबायदि लकेलाखौ मोनखायो फ्रायनि बांसिनानो दा जोंनि बर' आइजोफोरानो फानदों आरोना रोंनांगौ ओरैबो नै दखाना आब'नि दखान बियो माबा मबाइलसो नायगासिनो दं हनै आब'आ मारै ए आसा औ ओमफ्राय नांदों दा बाजारा दे रोंनांगौ जोंनिबो बर'फ्रा आब' ए नै ड्रागनबो दं बिराद मोजां मोजां नैबे खुमब्रा दङ फानबाय थादे आब' दे आं एसे एक्सप्लर खालामो भिडिअ ओरैबो फानलु फिसाबो दं दुन्दिया बेगर फानलुबो एभेलेबेल दङ सबाय बिमा मोनजेनबाय ओरैबो नै नांगौ ना नाङा इदि आब' नांगौ दा मुथा बेसेबां फानो ए हाग्रायावसो लायनांगौ दा बेखौबो ने आदसा मावरिया हादों नोंथांमोना खोनादों दा मावरियावसो लायनांगौनो नै बेखौ जाहोरखौ बिदि आरोखि मैगं गोरलै गोरलै गोरलैल' फानो भिटामिन आयो ना बोथियाजों मैथा बरियाल' जाखागोन ने आब' सलिडल'खा दा बिराद मोजां मोजां मोनो आरोखि नै ओरैहाय मैगं बाजार गोजा जाहैबाय इयो केरासिन दानिया मादै बेसेबांथो इयो बथलाव दानिया बेबायदि केरासिनखौहाय सिगां लाइनसो जालायोमोन केरासिन लायनायाव दानिया केरासिनखौ नायफिनले नै लोगोफोर मोजां नायनानै लादो केरासिना ओरैबायदि दे मादै नोंसिनि गोदोहाय केरासिनजों सोलियोमोन ने बाथि दाबो लांखायो लांखोनो ए बे साबसिन ने कारेन्टआला बोरैबाला थांबावोसो दा बे मोजां आरोखि बे इमारजेन्सियाव थानांगौ इयो ओरैहाय नै पार्लार बिउटि पार्लार एसे नायलाबायबाय आरोखि नै हैस ना गोराना ब्लेडल' दं आयु बर'फ्रानो गोजा ने बरिया नै ओरैबो फुरा मैगं बाजार आरो दांबो लायबायलै दामफारा ओरै थांनायसिनो मालिक बिथा जानानै बागमारा ओरैबायदि हाद्रि बाजाराथ' ओरैसो नै आं देखायनोसै एसे मा मोनो मा मोना मा जेरावबो ड्रागनल' फानोब्रा नै बेयावहाय माबा खुसेर बिदै फेरेबग्रा लागाव नोंनि दे हनैनिसो लागाव होना हो रोंनांगौलै खासि रोदाखौ खिथेन होनांगौलै खासि रोदाबो जायो मा थालिर आथियानि माबायाबो जायो प्रटिन भिटामिन फिथाइ गोजा आरो दाने आं बाजाराखौ देखायनोसै आमथेखा बाजाराखौ माबायदि जायफ्रा नुवाखै नायनो हागोन आरो गोजानफोरनिया जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि इयो ओरैहाय भारत भुटान बर्डार जिथुनाखि मालिक बिथा होननानै मिथिगौ बिनि आफाङाव आरो बे बाजारा डेभेलप जागासिनो दङ दै नै बिल्डिं गोगोम लुगासिनो दं नोंथांमोना नुदों बिल्डिं एसे गोबाङैनो लुबाय ओमफ्राय दायो सापागुरि टु मालिबिथासिम फैबाय थानाय आसाम मालाया लामाया सफैयोब्ला जाजोबोब्ला
डेन्जार माबा जासिगोन आरोखि ना डेभेलप जासिनसिगोन ओमफ्राय ओरैहाय मेगा सिटि थाबाय दा बिदि आरोखि ना एसे बाजाराबो गोगोमखा दा बाजारा बायबायानो आरो एसे थांलाजोब्बाय गरमाबो बारा नालाय दा बे हिसाबैनो आरो एसे थांलाबाय दा बिदि आरोखि ओमफ्राय ओरैहाय नै सना अरिजिनेलबो मोनो ने सब अरिजिनेल ना औ डुप्लिकेट नङा दे लोगोफोर नै खलंफ्रा नायलानो जाबाय नै डुप्लिकेट साननो हागौ गासिबो अरिजिनेल नांगौब्ला लांफैनो हागोन आरो आमथेखायावहाय एभेलेबेल दंखायो ओरैबो दङ नै सना अरिजिनेल गोजाखा नै डुप्लिकेट नङा ने आदामनस बेंटलनिफ्राय फैदों बिराद मोजां गोजा नै आमथेखायाव लांफैनो हागोन आरो एभेलेबेल दङ थाथ' आदा एसे गिदिंस्रोनोसै आङो मा मोनो मा मोना नै बिल्डिं लुगासिनो दं इयावबो ओरैबो नै मथा मथि साखोला जादों आरो बाजारा एसे नायस्रोखादो जायफ्रा नुवाखै बेफोरो गालामाल दखान गोजा जाहैबाय नै फुरा माबा माबि थाव ओरै फुजानि माबा माबि बुस्थु मोनो नै ओरैहाय हाब मा खालामनाय ओमफ्राय नै ओरैहाय फुरा कबिराजफोरनि आरोखि देलु देला जायफ्रा बेबायदिनो निम'निया बायदिसिना नांगौ मोनजोबगोन आरोखि ओरैहाय नै मुलिफ्रा दंजोबो फुरानो ने आदै भाल' ना औ आं एसे गिदिङि एसे नायबाय था आरो बाजारा माबायदि नङा नै बिल्डिङा इयावबो जाबाय ओमफ्राय हौरैबो लुगासिनो दङ गोबांथार लुदों आरोना मोजां जायगा नै बिदि फानथ'नानै दं दा बर्थमान मा खालामगोन गावसोरसो मिथिगौ आरोना बाजारा गोगोमानो बाजारा ओरैहाय थांनोसै आं ओरैथ' थांलायबाय थाला ओरै थांनि आं नै बेयावहाय ओरैबो दंलायो गोथावल' सावोलै नै जाग्राफ्रा ने आब' नाङो दा दे फानबाय था रोंनांगौलै बर'फ्रा फाननांगौ हाब बेयावबा मा मोनोलै दखाना नै आरामसे माबा माबि मोनजाहैगोनदां गोथावनो है माथो मोनजायो इयावलाय मा मोनजायो ए हाब माथो नोंनिसो दखाना दे आंनि बियानैफोरनि बिहामजोफोरनिसो दखानानो बिदि आरो आं औ बियानैफोरसो जाहैबाय दे फानबाय थाथ'